harmani bang. Bye. Pen ni lubos tu kan apa dang? Hello everyone, welcome back to my channel. Kulumbai Boy Simba. Kopi nang di channel hai borne power bye. So dai mane no thang nang khar bai jeng hai fungon amphai soita bajaw thangno gonang ban nai sar soita jalangbai amphai sase sikarakina no thangno gonang ana beno late खालामबाय आरो amphai आङो रेडी जाखांबायानो माने नायखो बेफोर गिफ्ट मोननायफोरखौ आं लांनो नायदों जों रुम डेकोरेशन खालामनो थाखाय बेफोरखौ लांनोसै आरो ना बेखौ लांनो रुमाव माने बिराद खालि खालि जागासिनो तो नायलांबाय थादो दिनैनि दिना आंना माबायदि थाङो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय तो नायलांदो लोगोफोर माने आङो न'आव लांनायफोरखौ सोना लानोसै आरो ना बायगोनसै नांगौ ना लांसै सोनोसै Ini foto apa? Ini apa? Ini mau. Yang di sekolah laifang mana? Di mana sekolah laifang yo mana? Mana daily episode ada teman-teman kamu nang daktar kamu selalu dengan kamu next video kamu lebih sangat kerjaan boxing kamu lalu yang baik. Tengah kau ni no thang nak nawan berat lihat kamu ni. Ang sepas bo. Ang sepas ready जाखांदों. आङो न'निफ्राय थांगोन न'सो. नोंनि न'आव थांगोन. दे जल्दि. सयथा थांनो गोनाङा 7ता जाबाय. दा आब'मोना न'आव थांनो नागिरदो. स' जोङो दा आब'मोननो मा मा हरनाय जायो नायलांदो लोगोफोर. नैबे मानिमुनि. दायो जोङो आब'मोननो मानिमुनिखौ हरनो थाखाय पेकिं खालामदो आरोना. नैबेयावबो जोङो आब'मोननो मा मा हरनाय दे जोङो नै ना गोरान लोगोफोर सिरा दङ सबाय दङ आरो सिरा मानिमुनि नङा सबाय अ सबाय सिरा ओमफ्राय नै माबा माइब्रा माइरंबो हरदोनो बुटबो हरदो जों दा मारै बिनो बया हेभि जाना दं आब'आ बुट जानो मार मोजां मोनो ना एखायनोथ' आब'नो माया बुट हरदो आरो नै बेखिनियानो दा जोङो बेखौ टिकेयाव सोनो Karena teman-teman tadi mau semuanya ini tangan rongnya ini ada sisi dongmon beku betul langan kena rongnya hai hablangan arna dia adalah nongkam jalangan fung nih saya ujung jawab mana yo niam dongnya first time itu nalai no dan noni flying kam jalan tang mana na di message yang kam tang desa jalan cer na niam kini kelam tak mau betul fly mai gue kena dali naga kay mau dah tadi kya sih lagi dah gara-gara he nusun dah kali sendal lap dom nang sendal lap ni ane abu mungkin nih hai maya jalan nih deh pas hai deh na kedan kan nih hai abu mungkin na kibiya hai nai kai habat nau kibiya lah sih dan hai nai kai engkam jahe horne sih ada na di nai thang nege nang lai
जायामोन गेजेमान फुङाव नोंथां बेयाव थायो जाबाय ना बासि माने सुबारफ्रा दा दसथाना रङियाव जाहैनो हागोन आं थोरसियाव ओंखाम गारनायनि बुरजा गैयामोन दैनाव मोनसे गालांनोसै आरो दैमा मोनबा मोनजानाय नङाना माइनाव थांफाजोबबा ओइनो मालाय गुमिया बुरजाथार गालांखो दे ओमफ्राय माने दायो थांनो ओंखारबाय थांनायनि सिगां माने हाबायाव माने जेबो मोजाङै माथो होनाय जायासै ओमफ्राय जेबो मान खालामनाय जायासै ओमफ्राय माथोखौथ' ओमफ्राय मान खालामना थांनोसै ओरैनो आबै जाहैबाय आबै मादै सानैसो माने मोजाङै माथोखौनो होनो मोनासै नालाय हाबायाव हुलुस थुलुस दं माथो होना थांनोसै दिनै फार्स्ट आलासि जानो फैनायावनो खुमब्रानो हांसो हरफानांगौमोन आइजो बाबु हांसो हर नोङो आंनो मालाय दादाया जि मोजां लाखिखायो फ्लावार्स दै जि थादो गारियानो Dinding putra Ganesh Mandir Rongya मोनबाय ना सिम थाबा जानानै मुदब जाजोबबाय आंखौ रङिया मोनफैबाय लोगो रङिया दख'ना बायनाय इखि हाबलांगोन नामा दा नङा इखि नै दलंखि थांगोन दायो जोङो रङियानि आदामोननि बे आदाया हाबानि आवगायनिफ्रायनो ओरैबायदि खस्थ' खालामदों आरो हाबानि उनावबो नै दासो माने दिनैसो माने फैबाय आरोना जोंहानि न'निफ्राय Kumilan numpebay Rongya adalah no Ngon disab numpebay Nasir ma bane tadi siri-siri Nasir ma bane tadi ang mudum nai mundu deh Makina orang kang da Kona ki na dorda ko kona no Tahu ni kita Ah habdo munak ma हाबा जानायफोरा हाबनो मोनानो मालाय दुखर कथा दादि दुखर कथा दादि पेट गोलमाल करि দিব दे आपि बोख्लायना लाखिनब्रा होमबाने जागोन थांगोन बोलजादोना खामानि बोरो हरजाय सानाव जादो आदानि प्लेनिं गोजा खमायो इदि खामना दोननानै Radhi, umaya langpayang nih. Ini pakai mana kono lainnya jangan gitu dong, ini mana kaci-kaci. Narong yang gue bilang dong, takwa ini. Imale. Nah, Maharaja nih gelas. Besi bagus sungguh bodoh sih, dia lah besi bagi diri kayak silang mana dah kan nih. Nih Radhi. Uma. Saat nih. Saat nih. Lokal daw. Kali, sia, mana nih apor, sergiding, harmoni biang, Jangan lupa banyak. Alah, buat kita nalari. Tahang rumah nak mana juga mero, ada bu ibu. Indah, Ta. Bye bye. Kirang sih. Deh, Kak, bye. Kak, kasih tang. जोंनिया बोरैबा जाद्रायदो जाग्रो मोनाखै बायदि जाखादों नैबे थादोना रुपै गैया
बायगायाव माने जों आइ आलासिबो दङ दोनलांगोन ना नङा दोनलांगोन ओमफ्राय माने जोङो ओंखारबोनायानो 8:00नि सिगांमोन दा 8:00नि सिगां ओंखारबोदो ओमफ्रायो 7:30 एसे ओंखाम जालांहोनायखाय न'नि ओंखाम जालांहोनायखाय जाबोखाबाय ओमफ्राय बेहाय संनायाव मानायावनो नै 12ता जाखाबाय आरोना नेबाय थाबाय ओमफ्राय जानो मोना माने जाखांबायबो फैबायबो आरो बिदि जिरायनोबो टाइम मोनासै जोङो मालाबा फैसिगोन मोजाङै थ' दायो डाइरेक्ट न'आव थांनोसै माला मोनहैगोन मिथिला आरो मथा मथि 1 घन्टा 1:30 मोनहैनो हानाय ना 1 घन्टा लागोन हमना ला मुथ'ते 1:30 मोनहैगोन आरो 12ता जाबाय थ' दायो जोङो जेरावबो हाबला माने गोबावबो जाबाय ओमफ्राय बाबायबो ओमफ्राय डाइरेक्ट न'आव थांनोसै आरो थांबाय थानोबा भिडिअ लालांला ओमफ्राय आंहा गोसोआबो बिराद असान्ति दा मानो होनोबा आं गाव आइया माने मबाइला हामा जादोंमोन आरोना ओमफ्राय मबाइल हामा जानायखाय आंनि मबाइलखौ होबोनो होननानै सिमखौ आइनि गोसोबाय ओमफ्राय आंनिखौ बख'नानै गारबाय माने भिडिअ खालामनाय मबाइल आंना एक्सट्रामोन ओमफ्राय फन फैनाय मबाइला एक्सट्रा आरोना ओमफ्राय दा क्लासनि बागै सोरबा स्टुडेन्टफोरा कल खालामनाय एसे प्रब्लेम जासिगोन सानथाम आंखौ मोननाय नंला आरो बे नाम्बारावहाय समबारैसो आं न'आव थांफिनगोन नालाय क्लासाव बे साननैसोआ बिराद डिस्टार्ब जासिगोन आंना थाबोबाय नालाय सिमा सोरबा अफ मोननोबो हानाय सोरबा मिथिनायफोरा आंनि भिडिअ नायनायफोरा मिथिबानो जाबाय कि आंनि सिमा थाबोदों ओमफ्राय समबारैसो मोनसिगोन आरो बाथ्राया इदिसो मानोना आइनि मबाइलखौ मोजां खालामना होनायानो गावनियासो इमान गोजान हिनजाव मानो लानांगो मोजां मोनलायबाय बाबुआ एगरल जायोनो एगरल लाना थांसै जायै जायै हजम जाफैयो मेथाइ लानाय बेयाव मेथाइ बाबुनि मेथाइ लानाय बा मेंदों आङो मा जानो नोङो मा जागोन आंखौ मा जानो फिथा मा जागोन मा जानो मा खबिया लाइन थांबाय फेननि ल'सो दखान हाबफैदां बिदि नङालै सिनायैखौ लानानै दखानया न'आव दखानाव मस्त जाबाय नै बाबुनि थाखाय जों 9:00आवनो मोनफैनो गोनांमोन आरोना बेहाय ओमफ्राय नै दा 1:00 जानोसै आरो दहायनिफ्रायनो नेगासिनो गामि हाबबाय जों गामिनि बाथौ मन्दिरनि आं फैनो मोनाखै मालाबा फैगोन बापरे लगासे देखुन एके भाई आंखौ लिंलांला होनबा नोङो आंखौ लिंलांला आं थांनांगोन न' मोनफैबाय लोगोफोर दसे रेस्ट खालामसै जाला आंना देहाया